नंगौ लोगोफोर BPF मोननैबो समस्थियावहाय लक सभा एमपि इलेक्शनाव 100% देरहागोनना बे रोखा जाबाय एकदमबारे खाथां जाखाबाय माने मोनसे फ्रुटफुल मोनसे माने सुबुंनिफ्राय मिथिनो मोनदों आरोना BPF जेरैब्लाबो देरहागोन माने लक सभा एमपि इलेक्शनाव आरो मोननैबो समस्थियाव बेबो मिथिबायना मोननैबो समस्थियाव देरहागोन नोंथांमोना आरो डिजिटेल बड' निउसआव दाखालि नुदों नोंथांमोना जोंसार बर'जोंहाय कास्टम बसुमतारी ब्रादारनि मोनसे मोगा-मोगि लानाय बेवहाय बिथाङा ओरैबायदि स्पष्ट बाथ्रा बुंखाबाय जे प्रमद बर' सारा बिटिआर सुक्तिनि उनावहाय बिथाङा मा मा खामानि मावखो बिथांमोना एबसुआव थानाय समाव मा मा प्रतिश्रुति होदोंमोन आरो दिनै बिथाङा दिनै बबेयाव फेलियर जाखो मानो एसेबां फेलियर जाखो बे गासैबो बाथ्राखौ बुंबाय आरो बिटिसि सुक्तिनि उनावहाय बिटिसि सुक्तिनि उनाव बोसोरसे जायाब्लानो गोबां माखासे दफाफोरा माने मावफुंजादोंमोन नाथाय दिनै बिटिआर सुक्तिया सुक्ति जानायनि उनावबो इभेन 3 बोसोर 4 बोसोर रानि हाबगासिनो दङ नाथाय थेवब्लाबो दिनैसिमबो मावफुंजायाखै अब्ला बेखौ बिनि सायाव मा बुंगोन थ' बेखौ स्पष्ट माने कास्टम बसुमतारी बुंखाबाय बिनि सायाव आं बुंला दा बाथ्राया जाहैबाय माब्रै बोरै 100% मोननैबो समस्थियाव BPF बोरै देरहागोन होननाय खोथाना माब्रै माथो लोब इउपिपिआवसो जइन जागासिनो दङ बे मोनसे डाउट जादों सन्देह जादों नङा होमब्ला स' नोंथांमोनहा मास मोननैसो सिगां खाम्फा बरगयारि सारा मोनसे बाथ्रा होनखादों मा बाथ्रा होना जे BPFनि माखासे आइजोफ्रा अरुणोदय स्किम मोननो सेल्फ हेल्प ग्रुपनि आसनिफोर मोननो आरो बायदि आसनिफोर मोननो थाखाय बिथांमोना दिनै इउपिपिएलआव जइन जाफादों खिन्थु खामानिफोरखौ बिथाङा मावगोन आरो दा इनडाइरेक्टलि बिथांमोना सोरजों दङ BPFजों दङ स्पष्ट बुंनानै होबाय खाम्फा बरगयारिया अब्ला मानोथो इउपिपिएलआव मानोथो लोब जइन जाबाय थाखो अब्ला नोंथांमोनानो बुंनो दाना दे मानि थाखाय अब्ला इउपिपिएलआ BPFनि आइजोफोरखौ मानो लोब रायजो राजाफोरखौ मानो बुंबाय थादों मानो जइन जाहोदों जे नोंथांमोना सानो दाना दिनै मोनसे सेक्रेसि मोनसे सुलुंनिफ्राय आंनि मिथिनाय बायदिब्ला माने इउपिपिएलनि गासैबो कर्मचारिफोरा रायजो राजाफ्रा माने गावजों गाव बिराद दावराव जाना दं सिङाव दावरावआ माब्रै दावरावआ ओरै लोगोफोर जे BPFनि गोदान जयनिं जानायफोरखौ जयनिं जाग्रोमोना बिसोरनो मोजां पर्टफलिय होबाय बिथांमोननो आसनिखौबो होबाय नोंस्रा गोजाम खानानै उनाव लादो होननानै इउपिपिएलनि माखासे वार्कारफोरखौहाय माने थाहोबाय आरो आनजाद थाहोबाय बाद बाखि गोदान जयेन जाहोनो थाखाय बिथांमोननो गोदान माने BPFनि माने वार्कारफोरनोसो माने आसनिफोरखौ होगासिनो दङ ओरै फारसेथिं ओरै फुरानाफ्रा दुखु मोनबाय जायफोर इउपिपिएलनिखा बिथांमोना बिराद दुखु मोनबाय आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव बिथांमोना माब्लाबाबो इउपिपिएलनो भट होला होननाय बे मोनसे बाथ्रा सोरजाय आं बुंफुनानै होफ्लांगारनाय जाबाय बे बाथ्राखौ सेक्रेसि बाथ्राखौ आं बुंफुनानै होफ्लांनाय जाबाय मानो आं BPFखौ मोजां मोनो आं इउपिपिएलखौ मोजां मोनो नालाय आं मोननैबो राजखान्थिखौ मोजां मोनो ओंखायनो आं बुंफुंगारबाय बाथ्राया बिदिनो जादों लोगोफोर इउपिपिएलआ नोंस्रा फुरानाखा नोंसोर दलद थाथ' नोंसोर उनावबा मोनखागोन दा जोङो इलेक्सन खाथियाव फैगासिनो दङ जोंहा भटनि मस्ट इम्परटेन्ट दङ स' जेसेबां हायो जोंनि बर' भटखौ जोंनो नांगौ होननानै जेनेबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ जायफोरनाखि सरकाराव थादों बिथांमोना दा बिनिखायनो बिथांमोना जायफोरनाखि रायजो राजा पाब्लिकफोर एबा इभेन जायफोरनाखि वार्कार इउपिपिएलनि वार्कार बिथांमोना ओरैबायदि दुखु मोनबाय बुहुत दुखु मोनबाय गोरबो बिखायाव खुनु बिथांमोना दिनैसिमबो जेबो आसनिखौ मोननो हादिया माने जायफोरनाखि गोदान दा जयनिं जागासिनो दं बिथांमोना आसनिफोर होदों अरुणोदयबाबो होगोन माबाबाबो होगोन बुहुत बुस्थु आरोना फिसा जेफोरनाखि बिसिडिसि लेभेलसिमाव माने सौहैयो बैफोर आसनिफोरखौ जायफोरनाखि रिसेन्टलि गोदान जयनिं जागासिनो दं बिथांमोननो माने होग्रोगोन आरो बिथांमोनखौ आरो माखासे बिबानाव सोसनना लागोन पार्टिनि बिबानावहाय बे आरो अब्ला नोंथांमोना बुंदो होमबा बिथांमोननि प्लेन पलिसि मावनाया इउपिपिएलनि मावनाया मोजां ना गाज्रि फारसेथिं BPFनि मावनाया मोजां ना गाज्रि BPFआथ' होनदों जायफोर BPFनि वार्कार बिथांमोनहा दिनै माने BPFनिनो भटखौ होगोन नाथाय बिसोर दिनै इउपिपिएलआव जयेन जागोन मानो जयेन जानायनि उद्देश्यआ बेनोखि आसनिखौ मोननांगोन ना अरुणोदय स्किम मोननांगोन अनसाय बिथांखि मोननांगोन मा होननानै बुंदों बुहुत बिथांखिफोर दं आरोना रेशन कार्ड मोननांगोन बुहुत बुस्थु मोननांगोन दा बिदिखौथ' नों हाबाबा मोना बिसोरबो होगारबाय जोंनाव फैबासो रेशन कार्ड होगोन जोंनाव फैबासो माने जयेन जाबासो अरुणोदय स्किम होगोन नङा होमबा बा माबा मोनसे मोननो नागिरदों बेखौबो नोङो जयेन जानांगोन अब्लासो होनांगोन उफाय गैया नोङो माने सिंनि नोंनि गोरबो बिख्लोआ थाङाब्लाबो नोङो साजों थांखानांगोन ना जयेन जाखानांगोन ना टेक्साराव ओंखारफ्लानांगोन ना नोङो नाथाय जेब्लानाखि नों भट होगोन भट होनायाव नोंखौ बोरै मिथिगोन सोर मिथिया नङा होमबा बिसोर मालाय बाय फनजों कन्टेक्टआव थाबाय ओरैबायदि जागोन थिगैनो दं जेबो साननांगौ गैया अब्ला आजांखि हालो बोलो लोब दासान्दि इउपिपिएलआ जयेन जागासिनो दं अब्ला बियो मा जागोन ना दे
अब्ला बिथांमोननि जइन जानाया दैयाव जास्ट थांसिगोन नामा आरो खाम्फा बरगयारि साराथ' होनगासिनो दङ आरो माने हाग्रामा महिलारि साराबो होनगासिनो दङ दा कास्टम ब्रादाराबो होनगासिनो दङ 100% जेरैब्लाबो मोननैबो समस्तियाव बिपिएफआ देरहागोन आरो खुनु रावजोंबो एलायन्स खालामा जायनि खोलाव गर्जन मोसाहारिया बुंनांगौ जाना फैदों कि बिथांमोननि कन्टेस्टआ दावहाया सोर जागोन बिपिएफजों जागोन होनना बुंदों इउपिपिएल नङा खिन्थु बिपिएफआ जुदि ओइफाले जायोबासो माने कंग्रेसनि दावहाया सोरजों जागोन होनना बुंदों इउपिपिएल जागोन खिन्थु इउपिपिएलआ फेक्टर लाखाखै गर्जन मोसाहारिया दा मानि थाखाय लायाखै माब्रै लायाखै जों मिथिया मानोना जों राजखान्थि दैदेनगिरि नङा जास्ट जोङो नायनानै सुबुंफोरनि माखासे माबाखौ नायनानै फिलिंखौ नायनानै बिथांमोननि दोहौखौ नायनानै सुबुंफोरनि दोहौखौ नायनानै सुबुंफोरनि मोजां मोननाय गाज्रि मोननाय दखान बाजार हाथाय लामा सामायाव रायलायनायनिफ्राय गारि मटराव रायलायनायनिफ्राय जोङो फिल खालामनो हायो कि गमामायैनो रायजो राजाफ्रा सोरजों दंमारो इउपिपिएलजों दंमारो ना बिपिएफजों दंमारो खिन्थु दिनै बुहुत रायजो राजाफ्रा दिनै हानि पाट्टा मोनबाय जायफोर पाट्टा मोनाखैमोन बिथांमोना हानि पाट्टा मोनबाय बुहुत बुस्थु माने खामानिखौ माने मोनबाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना मोनबाय दा बिथांमोना दिनै जायफोरनाखि मोनदों बिथांमोना दिनै मोजां मोनदों गोजोनदों आरो बिथांमोना इउपिपिएलनो भट होदों होननानै बिथांमोना रायजादों बा फारसेथिं जों सोरनि बाथ्राखौ जों बोरै खोनासंगौ दाना दे जोङो बिपिएफनि बुंनायखौ लानो ना इउपिपिएलनि बुंनायखौ लानो हाग्रामा महिलारि सारनि बुंनायखौ लानो ना प्रमद बर' सारनि बुंनायखौ लानो सोरनिखौ लानो which one of these the best leaders of our BTC politics which one is the best leader सोर सासेया जेनेबा साबसिन दैदेनगिरि जेनेबा हाग्रामा महिलारि सारा ना प्रमद बर' सारा नोंथांमोना सोरनो होगोन नोंथांमोना नैबे बिबेकजों मोजाङै सालिजारि खालामनानै बरखौ होबानो जाबाय गमामा जुदि हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि सारनो जुदि सैथोब्रा जे बिपिएफनिफ्राय जेसेबांनाखि इउपिपिएलआ जइन जागासिनो दङ बिसोर गासिबो माबा मोनसे आसनि मोननो थाखायसो जइन जादों होननाय बाथ्राया जुदि सैथोबा दा सैथो बाथ्राखौ सोरबा बिदि बुंना होगोनसै नोंथांमोना बेखौ खाम्फा बरगयारिया मानि थाखाय सैथो बाथ्राखौ बुंना होफुनांगौ जाखो होफुनाय नङाना स' बे बाथ्राया नङाबो जानो हागौ नङा होमबा जेन'बा माब्रैबा जेनेबा मा होननानै बुङो बिसोरनि गोसोखौ गावसोर जायफोरनाखि जइन जाहैदों बिथांमोननि गोसोखौ ओइफाले खालामनो थाखाय दैदेनगिरिफोरनि गोसोखौ ओइफाले खालामनो थाखाय जानो हागौ बिथांमोनहा बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु थार बाथ्राया फैगासिनो दं इलेक्सनावसो जोङो मिथिसिगोन रिजाल्टआव जों मिथिसिगोन गमामायैनो सोर उइनार जामारो इउपिपिएलआ उइनार जामारो ना बिपिएफआ उइनार जामारो जों बेखौ फैबाय थानाय जेनोखि रिजाल्ट नोंथांमोना बयबो नेनानै थादो आरो नोंथांमोना नोंसोरनि गोरबो बिखाजों सायख'नानै सोर बेस्ट नोंथांमोननि थाखाय सोर साबसिन सरकार सालायगासिनो दं गमामायैनो रायजो राजाफोरजों डेभेलपमेन्टनि थाखाय सोर खामानि बांसिन मावगासिनो दं सोरनि बुंनाया सैथोमार सोरनि बुंनाया नंखायमार नोंथांमोना बे गासैबो बाथ्राखौ डिटेलै सालिजारि खालामनानै भटखौ होबानो जाबाय बेनो आंनि बुंनाया थेंक इउ